हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मि नार्जारि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनानै लाबाय ओमफ्रायहाय जोङो दायो गान सोलोंनो नागिरदों मा होनोमोनलाय खिजुर परबनि थाखाय बे गानखौ जोंनि आदैयानो सुजुखादों ओमफ्रायहाय एसे गोबावसिमोन आरोना खनैया बे गानखौहाय ओमफ्राय खननायफ्राव मिस्टेकफोर जायोबा अननानै निमाहा हो ओमफ्राय जाय बिथांमोना जोंनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनो बिथांमोना लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय हागौमानि शेयार खालामबानो जाबाय आरोना जोङो बिदिब्ला बारा गोबाव रायज्लायलिया आंनाथ' रायज्लायनाया बिदिनो सुंद' फिसा फिसाल' रायलायखायो नालाय बेनिखायनो ससे रायलायनानै दोनलायबाय आरोना बारा रायलायनाय हुदा गैया आरो आंनाव बिदिबा जोङो गान खननायखौ स्टार्ट खालामसै सानसेनि राजकुमार हाबदों जेरुसालेमाव गासै गाज्रिफोरखौ होखारस्रांनो दाबिदनि बिसा जिउनि राजाया होखारफैबाय गासै खोमसिखौ हालेलुया हसाना हालेलुया हसाना हालेलुया हसाना हालेलुया हसाना जिसुआ नोंनि गोसो खेवनान हो नोंनि गोसो हास्थायो जिसुआ नोंनि गोसो रंजानाय जागोन गोजोननाय मोनगोन रंजानाय जागोन गोजोननाय मोनगोन नोंनि जिउआव अरायनि नोंनि जिउआव अरायनि सानसेनि राजकुमार हाबदों जेरुसालेमाव गासै गाज्रिफोरखौ होखारस्रांनो दाबिदनि बिसा जिउनि राजाया होखारफैबाय गासै खोमसिखौ हालेलुया हसाना हालेलुया हसाना नोंनि जिउआव रंजानाय गोजोननाय अरायबो गैयाबोला नोंनि जिउआव रंजानाय गोजोननाय अरायबो बै नों जिसुनियाव खेवनान हो नोंनि गोसो बै नों जिसुनियाव खेवनान हो नोंनि गोसो होगोन बियो अराय गोजोन होगोन बियो अराय गोजोन जिउआव अराय गोजोन सानसेनि राजकुमार हाबदों जेरुसालेमाव
फोजोबस्रायबाय गासै खोमसिखौ हालेलुया हसाना हालेलुया हसाना हालेलुया हसाना हालेलुया हसाना थेंक इउ जोंनि गानखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय आरो एसे गिदिर गिदिरावसो खनो आरोना जोङो फिसा फिसायाव खननो हाया ओंखारोनो थेंक इउ जोंनि गानखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय बियो बे गाना जादों खिजुर परबनि थाखाय आरोना मा होनो हाथफ्ला परबनि थाखाय हाथफ्ला परब जानानै थांबाय गाबोन खिजुर परब गाबोननि औ गाबोन खिजुर परबनि थाखाय जेरुसालेमाव हाबो नालाय